Hi guys, दिनै जोङो 8.1 नि क्वेश्चन नम्बर 1 खौ सावरायगोन। दा बे सावरायनायनि सिगां नोंथांमोननो मोननैसो फर्मुला जों जिखिनि नांगौ फर्मुला बेखौनो गोनाङै जुदि साइनखौ जों गोसो लाखिनोबा p/h आरो जुदि cosखौ गोसो लाखिनोबा b/h आरो tanखौ गोसो लाखिनोबा जोंहा p/b बे मोनथामखौ जास्ट इम्परटेन्ट आरो जोङो साइननि उल्टाखौ जों मोनथिगोन लासैनो उनाव सावरायब्ला। दा जों गिबियावनो साइन बा जोङो p/h cos b/h आरो tan p/b जों बबेखौ p बबेखौ b होनो बेखौ मिथिग्रोनांगोन नैया b नैबे b जोङो हासा p थोंगोर आरो नैबे h लावा खान्थि बेखिनिखौ जों मिथिना लाग्रोनांगोन गिबिग्रोयैनो। दा नोंथांमोनखौ क्लियार जादों होनना सानो बेखिनिखौ। ओमफ्राय बेवहाय जोंहा नैया ab नि मान होननाय दङ बेसेबां b लिरना होदों नै ab निया बेसे जोंहा ab निया जोंहा 24 नैयाव नैबे b जानांगौ ab नैबे p ab या b जानो थिगानो दङ ओमफ्राय नैबे जानांगौ हा bc या p जानांगौ p बे p जोंहा ab नि 24 आरो bc या 7 बेखिनि माना दङ ab आरो bc नि मान। अब्ला जों दायो ac या होनाय गैया जोंहा लावा खान्थिया, अब्ला ac खौ दिहुननांगौ। अब्ला जों पाइथागरासनि फर्मुलाखौ नोंथांमोना मिथिखागौ ना सानो। पाइथागरासनि फर्मुलाखौ आं सर्टआव लिरबाय ac स्क्वायर इज इक्वल टू ab स्क्वायर प्लस bc स्क्वायर। अब्ला जोंहा ab नि मान होनाय दङ ab या जोंहा बेसेबां 24 स्क्वायर प्लस 7 स्क्वायर। अब्ला जों बेखौ सानजाबोब्ला 576 मोनगोन प्लस 49 दाजाबब्ला जोंहा बेसेबां 5 12 625 आ मानि बर्ग होनना होनबा नोंथांमोना मिथिगोन 25 नि बर्ग ac स्क्वायर। अब्ला जोङो जुदि ac खौ लाखियो बिथिं रुटुबारखौ हरो 625 अब्ला मा जागोन इयो बर्गसेयाव फैबा 25 फोरनि सानजाब्ला जोङो मोननो हायो 625 खौ। अब्ला जों दा बेयाव साइन a 1 नाम्बारनि साइन a खौ दिहुनगोन। साइन a इज इक्वल टू साइन जानोबा जोंहा फर्मुला दङ p/h। अब्ला p/h p या जोंहा 7 आरो h खौ जों मोननो हाबाय दानि मोनबाय जोंहा 25 नियाव 25 नैबे बेसेबां 25 जोंहा साइनाव p/h जायो नै। होमबा जोङो p नि माना जोंहा होनाय दङ निया 7 आरो h नि माना जों दानि बाव दिहुनबाय निया ac नि मान 25 बहायबाय। आरो नेक्स्टआव जोङो cos a नि मानाबो दङ जोंहा। cos जानोबा जोंनो मा नांगोन ना फर्मुला दङ b/h। अब्ला b नि माना जोंहा बेसे दङ 24 आरो h नि माना दङ जोंहा 25। दा बेखिनियानो दिहुननो गोनां एन्सारा। नोंथांमोना बुजि मोनबाय आं सानो। जुदि बुजि मोनो कमेन्ट बक्सआव लिरना हर आरो जुदि मोजां मोनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। थेंक इउ।